डाइरेक्टरा फैबाय जोङो बैखि थांथ'नोसै गोबाव जाबाय नामालायमोन जायाबा सिख्ला हिन्जाव बायदि एथ' गोबाव सानानो हाबलायनोसै माथो थोद आब्रि बेखौनो एथ' रागा जोङो जिरायदो नों बाथ्राखौनो एसेबो सिरियास लाखाया दिनैसिम आगानफ्रोमबो नोंनि बाथ्रा नोंनि सिमां लायै लायै बेसिम आवगायबोबाय आं दे बुंलाय आं मा सिरियास लाया जाखो मानो दाबो हाबानि बाथ्राखौ सानाखै होमबा आं नोंखौ मा बुङोमोन नों गोसोआव गैया नामा आंनो एसे सम होबावदो लाइमोन माबा मोनसे आखायाव खामानि लाग्रोनि न'आव हाबानि बाथ्रा सावरायदों जोंहा मा ब्रेनलाय माथो बुंखो आं मा बुंनो हानो न'खराव सासे बिनानाव सासे फंबाय आइ आफाया मालाय बोरै जाहोबाय थानो आं जेथिंबो लामा गोमाजानायसो नोंबो सानाबालाय आं खारफानोबो राजि जुदि नों आंखौ गनायोबा आं बेबायदि हानाय नङा लाइमोन नोंनि आंनि मान सन्माननि बाथ्रा दङ गामियाव एसे एनैब्लाबो बाथ्रा बुंग्रा मानसि आंनो बेबादि दिन्थिब्ला उन्दैफोरा लाय मोनगोन एमएनि सार्टिफिकेटखौ मानो दैयाव थांहोनो आं खामानि नागिरनांगोन आं नोंना बिदिल' दे थाखा फैसा साख्रिखौ नायनानैथ' गोसोथोलायाखैमोन ना जों नों मा खालामनो खालामदो आं मिथिला बे दाननि जोबनायाव आंखौ सोरबा आर्मि नायफैनो बिनि सिगाङावनो 25 खालसिम आंना सहैबाय थाथ'दो थांसै आं लोगोफोरा नेगासिनो ओइ लाइमोन रथ'लाय थाथ'दो आं थांसै नांबायलै ओइ बन्दु इसोरखौ एसे दावनि थौ ओइ आदामोन नोंसोरखौलाय माबे सानफ्रोमबो बादुलासोआव नुबाय थायोब्रा स्टारिं ना केम्पिंनिलाय आदामोन मिटिं दंलै बाबुमोन एमसिएलए फैनो नैबे दालां आरो नैबे लामाखौ नायनो फैनो दास' सिगांनि बोसोरफोरावलाय आदसा दाथ' बि एकसो जाबायना दासोलाय बोरै होद आदा फैनो दासैलै थाथों बेबादि हाब्रु दैब्रु थाबासो लकेल नेचारेल बर' गामि बादि नुयो ओइ आदा नोंलाय बहालाय अफिसाव मिटिं दं दसे थांब्रबनि अफिस मा अफिसलाय पार्टि अफिसाव नामा आदा कनफारेन्स फैलायबाय नालाय देग्लाय गल्डेन जुबलिबो जोंना बेनिनो बाहाय सावरायलायनो लागा दं थुनलाइ आफादा होद आदा थुनलाइ सुनलाइ बाद दोनदो डाइरेक्ट बबेबा मोनसेयाव जइन जादोलै आदा ओरैनोबाबोथ' थुनलाइ आफादा पलिटिक्स खाना थादोलै आदाया बिए पास सेंग्रा बिसोरनो जौ लोंनानै बेबायदिब्ला सोरखौ मा बुंनो हाबावनोलै बुंबाबो दानो दायसो नांगोनलै गामिनि समाजनि हारिनि फिउचारनि जेबोखौनो सानला बिसोरो थाथ'दोलै दे स्टप मा जादो सोरखौ गिदो सोरखौ दाम नांगौलै ओइ खोनासंलै बै बाजै गायदिनियाव लोंलांनांगौ फै थोद बेखौनो थौ आं मा खालामनो हाबावनो अनसुमा
नोंनिया आंनि मोजां मोननाय फारसेथिं आइ आफा आं लामा गोमाजानायसो अनसुमा आं लामा गोमाजानायसो जोंमाय अ जोंमाय
हानोमायालाय बहाथो थांदों? आइया दैमाफोराव दिंखिया खानो थांदों आफा। ओमफ्राय नोंहालाय माथो खालामगासिनो? अनलाइनाव एन्सारनि गाइड नायगासिनो आफा। अ मोजां फराय आइ। जागोन दे आफा। हौ अनसुमा दैमोनसो माथो। औ आदै फैदों र' नोंसिनियावनो। जोंमाय सियार गंब्रै लाबोलाय, नै नों दा मोनफैदों। आदै मा खालामनायदों? सेन हेबनि र' आदै, ना मानैसो मोनजाबायनायानो मावनि। जोंहाबो सोलोंनानै लाखिनांगौमोनलै। जोंनो रोंलाबा उन्दैफोरा बोरै रोंबावनोलै ना? औ सोलोङाबा बेबायदिनो गोमालांगोन। दालाय सोर साबैसेयाथ' खाम दामनो, सिफुं सुनो, सेरजा हुनो रोंबावगौ। दामनोनो रोंलाबा आरो दाननायाथ' गोजाननि बाथ्राबाव। आरोबावसो दङ सेन, जेखाइ, खबाइ हेबनायनि बाथ्रायाथ' आलादाबावसो। मोजांलै आदै नोंनानो। जोंमा आइ थां, नों दा मोननो साहा फुदुङै थां। नांलायला दे आदै, नानि फुदुंथ'लाय नांला दे। दे होमब्ला आदा मोनसे रायथ' आं गय लाना फैनि। नोमादियाबो न'आव गैया, दिंखिया बिलाइ खानो थांदों। हा माथो खौरांमोन आदैमोन? खौरां माने आदै जों गामिनि बागैसो एसे सावरायनो फैदोंमोन। आदैया गामिनि आफादगिरि जाबाय नालाय। नोंनायाथ' नंगौमोन र'। हा माथो खौरांमोन गिलु बालुनो? बाथ्राया एसे गिदिरानोमोन आदै, नाथाय गिनांगौ गैया। माने जोंनि गामियाव राजखान्थिनि दावराव जागासिनो नालाय, सोरनिबा हानजानि फ्लेग थुनाय आरो गोमानाय, बेनि उनाव गावजों गाव नांलाय खमलाय जानाय, बेफोरखौ माबादि समाधान खालामनो हागोन बेनि सोमोन्दैसो एसे सावरायनो फैदोंमोन। औ बाथ्राया बेनोथ', आंबो खोनागासिनो। दा बाथ्राया जाहैबाय, बेखौ बुंबा बे गाज्रि मोनगोन, बैखौ बुंबा बैयो गाज्रि मोनगोन। थेवबो आदै जों रायजो हिसाबै मोनसे डिसिसन लाजायो आरो। जों मोनसे हान्जाखौल' थांखिनानै बुङा, गासिखौबो बुंगोन। नङाब्ला बिनिखौ बि खोमालायबाय थानायावनो गामियाव मोनसे गाज्रि थासारि सोमजिनो हागौ आदै। मानसि थैनायसिम सहैलायनो हागौ आदै। थांखियाथ' थिगानोलै आदैमोन, आंबो सानखोमाबायसो थादोंमोन। नोंसोरबायदि सेंग्राफ्रा सांग्रां जानांसिगौलै आदैमोन। लाइमोन सेंग्राफ्रासो समाजखौ थि खालामनो हायो। समाजा थिग जाब्लासो खौसेथिया जोंनि गेजेराव फैगोन। खौसेथिनि गेजेरजोंसो जौगानाया फैगोन, आरो जौगानायनि गेजेरजोंसो खौसेथिया फैगोन। जितु लाइजामखौ हरलाय। आदै जों सेंग्रा आफादनिफ्राय मोनथामसो बिथांखि लानानै फैदोंमोन। औ देलाय बुंलाय, मा मा बिथांखि लादों? जों सेंग्रा आफादनिफ्राय बे मोनथामसो बिथांखि। 1 नाम्बार, गामियाव रावबो राजखान्थि हान्जाया फ्लेग थुनो मोना। 2 नाम्बारा जाहैबाय, बिसायख'थि जोबजासिम गामियाव जौ फाननो मोना। 3 नाम्बार बिथांखिया जाहैबाय, गामियाव रावबो तास गेलेनो मोना। बे बिथांखिफोरखौ जोङो रायजो गिदिरनो गथायना होनाय जाबाय आदै। जोबोद मोजां बिथांखिफोर लादों आदैमोन। आदै आं लाखिना दोनबाय, रायजोजों सावरायनोसै आं। आदामोन गया जादो। दे गासिबो जादो आदैमोन। दे होमबा आदै, मिटिंखौल' थाबनो लिंदो। दे आदैमोन दे, गोजोननाय थाबाय दे। थाथ'दो नानि, थाथ'दो। थांदो दे। लाइमोन बहा फैदोंमोन? बेंकआव फैदोंमोन, मानसि गोबांथार। बाबु गाबनायखाय फैफिनबाय आं। ओइ आदा गाखोदो, दा लामायाव रायज्लायलांनो हागोन।
बाबुआ नोंसिनि नामा फैनाय आं बामनि मा मुंलै राजा नोंना सांग्रां सांग्रां जायखिजाया मोनसे हमना इस दे बेखौनो हमबाय दे बाबु थोद जाम्बि ओमफ्राय जोंहा मा मुं दोनगोन लाइमोन मर्दान इंलिश टाइपनि दोनगोन जोंहा होमबासो मानसियाबो स्मार्ट जागोन ना इंलिश टाइपनि दोनालै माइनाव बर'नि मुंखौनो दोननांगोन मुंजोंनो बड'लेण्डनि बर' होननानै सिनायखानाय थोद नोंनाबाथाय खालि जाथिनिल' बाथ्रा देनां ओंख्रिखौबो अनला खारि सबाइ खारि नाफामखौल' संनो होबाय थागोन खोमा सांग्रांखौनो दोननांगोन माइनाव जागोन ना मुङाबो बर' जाबाय आरो बाबुआबो मुङा जेरै एरै जेरावबो सांग्रां जाथोंसै अके बाबा महर आखल आखुआ नोंनि बायदि थाफ्रे लायाबानो जाबाय इस नोंखौ आदाया दखानाव हाबमारगोन नामा हो अ नों हाबनोबा हाबदो जों हाबला हर बाबुआ साहा लोंलांनो हागौमोन ना लाइमोन नांथ'ला दे बाबायालाय राजा अनसुमा मा सांग्रां बिफाया गैला मा औ रुंसारि जाबाय भारत आरो पाकिस्ताननि गावलायनायाव जिउ गोमाबाय ओइ फंबाय रलाय गारिखौ एसे लाखिथ'लै मा जाखो अनसुमा गारिखौ मानो लाखिनो होखो आं नोंजों मोजाङै रायलायगौमोन प्लिज एसे सम हो ओंखार प्लिज फंबाय नो भाराया लादो सानैनिखौबो फै राजा आं नोंखौ बामनि फंबाय थांदो अ दे दे लाइमोन बेयावनो जिरायथ'नोसै नै थान्दा एसे दंमोन लादो लाइमोन नों गोसोआव दङ ना बे बिफांनि सिङावनो जों जोबथा लोगो हमलायदोंमोन आरो बै सानखालि नों आंखौ हाबानि थाखाय सोंहैनो होदोंमोन थांखांनायखौ बुंनानै नों आंखौ लाजि फोनांनांला अनसुमा आंनि गोसोआ लाजिनायजों गेग्रेबसिनो जों ओरैबायदि नालायमोन जाखांलांनायखौ नुहुरो नाथाय जाखांलांनायाव जों थांफिननो हाया आरो जों इयुनखौ नुहुरा नाथाय इयुनावसो जों थांफिननो हायो सोरनि जिउआव माब्ला मा जायो जेबो बुंनो हाया अनसुमा आंथ' मानसि जिउखौनो आंगायनाय मोनबाय नाथाय दिनैखौ जों मोजां खालामनो हायो लाइमोन आरो दिनैया मोजां जायोब्लानो इयुनाबो हारसिंनो मोजां जालांगोन नोंखौ आं सोंहैनो हायासै लाइमोन नोंनि हाबाखौ आं खौरां मोनदोंमोन बै नोंनि हाबानि समावनो आंनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटाराबो फैदोंमोन उनाव मिथिदों आंबो नोंनि रेलवे साख्रियाव हाबबाय आं फंसे बाथ्रा बुंगौमोन लाइमोन बुंबानो जायोना मा बाथ्रा लाइमोन आं दाबो नोंखौ बजबना लागोन जुदि नों गनायो अनसुमा
मा बुंलाबायखो नों आं आंनि थार गोसोनि बाथ्राखौनो बुंदों लाइमोन प्लिज नाथाय नोंनि न'खरा समाजा नोंखौ मा बुंनांगौ आंनि न'खरा आंनिख्रुइ नोंखौ बांसिन अनसायगोन लाइमोन दाबो बोजबगोन आरो गुबुनाथ' बुंग्राया बुंखागोन लाइमोन सोरबाया मोजां सोरबाया गाज्रि आंनि मोजां मोननाय अनजालिनो गोदानै जिउ होनायखौ सोरबाया गाज्रि बुंब्लाबो आं खर' साया लाइमोन आं खर' साया आं बुंगोन बैसोरबादि सुबुंनि गोसोआ गुसेब जाय गाज्रिखौ सावरायो अनसुमा नों औ लाइमोन आं नोंखौ बजबना लागोन आं जेबो बुंनो रोंला अनसुमा नों जि खालामसै आं नोंनिफ्राय बेखौनो हास्थायदोंमोन लाइमोन थौदो लाइमोन न' थांसै Oke baba, mau raku aku? Oke baba, mau raku. Mor aku lakwa. Kamu mungkin sakit leban जाबाय. मिथिनांगोन नोंखौ गोसोआ आखाइ गोला आंनि गोसोआ लाजिनायजों गेजेरजों स्पिड जानांगोन आंनि गोसो गोबाव जाबाय नामा लाइमोन एकदम रियेल आरो नामजों अरथि आं नोंनिफ्राय बेखौनो हास्थायदोंमोन आं नोंनिफ्राय बेखौनो हास्थायदोंमोन फुदुंगासिनो दसे आरो आखाइखौ मिथिया लांखानो होननानै लांबाय नोंनो र' नानि ओंखारथारनाङा नोङो अ दा मा जादों आदैया गामिनि सेक्रेटारि जाबाय नालाय नङाब्ला बेनो गुबै दायनिगिरिया दायनिगिरिसो थालायबायलै दे गामियाव मोनसे गाज्रि सिचुवेसन सोमजिनो हागौ थासारि सोमजियो मानसि थैलायनायसिम सहैनो हागौ आदै आं मिनिनायलै मानो बुजायनायाखै बिमा जानानै दैखौ रानलाङो सिमांखौ बयबो नायबानो जाबाय एक्टिंखौ दान जारुंनि फेला ओइ मा बारदों रलिं गया हे एक्शन जोंहाबो सोलोंनानै लाखिनांगौमोन उन्दुदो माबा हेले